खुलुमबाय एसबी बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय जायखौ माब्लाबाबो साननो हाया बेबायदि खामानिखौ मावनानै दिन्थिगोन बे खोथाखौ बुंथिदों हाग्रामा महिलारिया मख'नो गोनांदि बिपिएफ दोलोआ एनडिएआव हाबबाय बे लेखायै बिपिएफनि एमएलए चरण बर'नो मन्थ्रिनि बिबानखौ होनाय जाबाय जायनाखि 2026 मायथाइयाव बिधानसभा बिसायख'थि जागोन बे लेखायै गोदान मन्थ्रि बिबान मोननाय चरण बर'आ खामानि मावनो थाखाय जोबोद खम समय मोननो हागोन बे आयदायाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंथिदोंदि बिपिएफआदि एनडिएआव हाबबाय बेनिखायनो पार्टनार हिसाबैसो मन्थ्रिनि बिबानखौ होनाय जादों जोंबो बिजेपिनिफ्राय सानैनो इएमनि बिबान होगोन आरो सासेनो लेङाइ बुंथिगिरिनि बिबान होगोन बिपिएफ दोलोआ लानोबो रोंगौ आरो होनोबो रोंगौ सानै इएम होनानै आं जेबो लाफिना लासे ओरैनो थाग्रा मानसि नङा होननानै बुंथिबाय हाग्रामा महिलारिया आरो गुबैयै 2026आवसो जागोन 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि थाखाय डिसेम्बर दाननिफ्रायनो ओंखारगोन नभेम्बर दानाव बिटिसिनि खामानिफोरखौ मावगोन होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया लोगोसे एनडिएआव हाबनायनि सायाव बुंथियो दि बिटिसि जौगानायनि सार्थआव सोरबा नङा सोरबा सोरखारजों थाफानो नांखागोन आरो बिटिसि जौगानायनि थाखाय एनडिएजों जयै थानानै खामानि मावगोन बिटिसिआव गोबां जेंना दङ जायखौ माब्लाबाबो सानफेराखै बेबायदि खामानिखौ मावनानै दिन्थिगोन होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया बिसायख'थिनि समाव रादाय होनायखौ लाखिदों बिपिएफ सोरखारा जाय गुबैयै आइजोफोरनि थाखाय जोबोदैनो गोजोनथाव खौरां बिसायख'थिनि समाव हाग्रामा महिलारिया माखासे रादाय होदोंमोन बेनि मादाव VCDCआव आइजोफोरनो 50% रिजार्भेसन होनाय जागोन होननानै रादाय होदोंमोन रादाय होनाय लेखायै TCLCC आरो VCDCनि मासिगिरि आरो सोद्रोमानि मासिखौ 50% रिजार्भेसन अदेबानि संरैखा खालामनो फोसावबाय बिपिएफ सोरखारा VCDC मासिगिरि चेयारपारसन आरो सोद्रोमा बा मेम्बार जानो थाखाय मेट्रिक पास जानाय जानो नांगोन TCLCCनि मासिगिरि बा चेयारपारसन आरो सोद्रोमा बा मेम्बार जानो थाखाय HS पास जानो नांगोन गासैबो VCDC आरो TCLCCनि कमिटिखौ 31 अक्ट'बरनि गेजेरावनो दाफुंनो नांगोन बेखौबो रोखायै मख'नाय जादों बेखौ फोसावबाय बिटिसिनि पन्चायत एन्ड रुरेल डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्टनिफ्राय सावरायनो गोनांदि सिगांनि समफोराव आइजोफोरनि थाखाय रिजार्भेसन बा संरैखाथि लाखिनाय जाफेराखैमोन बिपिएफआ सिगां 15 बोसोर आरो इउपिपिएल बिजेपिआ 5 बोसोर बिटिसिआव सोरखार सालायदोंमोनब्लाबो आइजोफोरनि थाखाय VCDC आरो TCLCCनि मासिगिरि आरो सोद्रोमानि थाखाय 50% रिजार्भेसन खालामनाय जायाखैमोन नाथाय दा बिपिएफ सोरखारा गोदानै थांखि लादों बिसायख'थिनि समाव रादाय होनाय लेखायै बे रादायखौ मावफुंबाय बिपिएफ सोरखारा माजबादनि बिपिएफनि एमएलए चरण बर'आ आसाम केबिनेटनि गोदान मन्थ्रिनि बिबान लाबाय मन्थ्रि उर्खावगोरा ब्रह्मनि वेलफेयार अफ बड'लेण्ड बिफान आरो मन्थ्रि जगेन महननि ट्रेन्सपर्ट बिफान बे मोननै बिफानखौ मन्थ्रि चरण बर'नो होनाय जाबाय ओजोंहाय आसामनि 3 मन्थ्रिनि बिबानाव माखासे सोलाय सोल' खालामनाय जादों जेरै मन्थ्रि उर्खावगोरा ब्रह्मनियाव सिगां हेन्डलुम टेक्सटाइल एन्ड सेरिकालचारजों लोगोसे सयल कनजारभेसन आरो वेलफेयार अफ बड'लेण्ड बिफान दंमोन दा वेलफेयार अफ बड'लेण्डखौ बोखारनाय जाबाय अदेबानि बे बिफानखौ बिपिएफनि मन्थ्रि चरण बर'नो होनाय जाबाय जगेन महन बिथांनिया हिल एरियास ट्रेन्सपर्ट कअपारेसन इन्डिजिनियास एन्ड ट्राइबेल फेथ एन्ड कालचार बेफोर बिफाना दंमोन बेफोर बिफाननि मादाव ट्रेन्सपर्ट बिफानखौ बिपिएफनि मन्थ्रि चरण बर'नो होनाय जाबाय ओजोंहाय नन्दिता गार्लसा बिथांनिया स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार बेजों लोगोसे वेलफेयार अफ माइनरिटिस एन्ड डेभेलपमेन्ट आरो पाब्लिक वर्क्स बिल्डिं एन्ड नेशनेल हाइवेसनि बिफानफोर दंमोन बेनि मादाव पाब्लिक वर्क्स बिल्डिंस एन्ड नेशनेल हाइवेस बे बिफानखौ बोखारनाय जाबाय गोदान मन्थ्रिनि बिबान मोननाय चरण बर'आ गावनि गोजोननायखौ फोरमायदों 2016 मायथाइनिफ्रायनो आं एमएलए जादों आरो मन्थ्रि जानायनि गोबां मिजिं दंमोन होननानै फोरमायथिदों दा बे जाफुंबाय 5 दाननि थाखायब्लाबो आंनि मिजिंआ जाफुंबाय होननानै फोरमायथियो बिथाङा बिटिसिनि फिथाइया ओरैबायदि मोजां जादों जायनि थाखाय जोंनि लामाया गेवदों आरो जाथावैयाबो जादों होननानै फोरमायथियो बिथाङा बिपिएफनिफ्राय गोदान मन्थ्रि बिबान मोननो हानायखौ लानानै गाहाम हामलायनाय जासियो आसामनि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो जायनाखि बिपिएफआ एनडिएआव हाबबाय इउपिपिएलआ मा जागोन होननानै सोंथि खालामनायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फिननाय होयोदि
2026 मायथाइनि थाखाय BPF, UPPL आरो AGP जों सावरायनाय जागोन। बिनि सायाव दासिमबो थांखि लानाय जाथ'वाखै। नभेम्बर आरो डिसेम्बर दाननि गेजेराव थांखि लानाय जागोन होननानै फोरमायथियो बिथाङा। हाग्रामा महिलारिजों सिगांनि समनिफ्रायनो सोमोन्दो दं। 2021 मायथाइयावल' माखासे खोथाखौ लानानै गोरोबलायै जादोंमोन, नाथाय दान मोनथामनि उनाव मोजां जाफिनदों। फ्ल'र क'र्डिनेसनावबो BPFआ BJP जों थाबोदों आरो रायजो सभानि बिसायख'थियावबो BJPनो भट होबोदों होननानै फोरमायथियो। मन्त्रि सोलाय-सोल' जानायाव निउ दिल्लीनि बिथोन दं होननानैबो फोरमायथियो गिबि मन्त्रि बिथाङा। ढाका एयारपर्टआव गिख्रंथाव अर खामदों। गुमलाव गुमलाव खुनाय उखुन्दैया अख्रां नांदों। 6 घन्टानि उनावसो गोबां नाजानायनि गेजेरजों अरखौ खोमोरनो हादों। ढाकानि हजरत शाह जालाल इन्टारनेशनेल एयारपर्टआव खामदों गिख्रंथाव अरा। कार्ग' टार्मिनेलनिफ्राय अर खामदों, जायनि थाखाय एयार ट्राफिक मुभमेन्टआव गोबां गोहोम गोग्लैदों। गोबां फ्लाइटफोरखौनो केन्सेल खालामनो गोनां जादों आरो माखासे फ्लाइटफोरखौ गुबुन लामाजों दैथायहरनो गोनां जादों। गोबां नाजानायनि उनाव 37 अर खोमोरग्रा इउनिटफोरनि गेजेरजों अरखौ खोमोरनो हादों। 6 घन्टानि उनावसो अरखौ खोमोरनो हादों। बांलादेशनि आर्मी, नेभि, एयार फर्सआ अर खोमोरनायाव फायार सार्भिसखौ मदद होदों। गोबां उखुन्दै जानायनि थाखाय माखासे सुबुंफ्रा जोखोम जानो गोनां जादों होननानैबो रिपर्टआव मोननाय जादों। समय मथे फ्लाइटफोरखौ गुबुन लामाजों दैथायहरनायनि थाखाय आरो केन्सेल खालामनायनि थाखाय फ्लाइटजों लोगोसे सुबुंफोरनि जेबो खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। थांनाय दाननि 19 सेप्तेम्बराव जिउ खोमानो गोनां जादोंमोन जुबिन गार्गआ। दिनै 19 अक्ट'बर, अदेबानि दिनै जों दान मोनसे आबुं जाबाय जुबिन गार्ग थैनाया। जुबिन गार्ग थैनाय केसखौ लानानै बिजिरनाय नागिरनानै #JusticeForJubin Garg लिरनानै गेदेर सुबुंफोर जेरै राजखान्थिनि दैदेनगिरिफोर, सेलिब्रिटिसफोर बिथांमोननिसिम लिरहरनाया गोबां बांदों। फ्राय 2 मिलियन जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों। गेदेमा सुबुंफोर जेरै अमिताभ बच्चन, मार्क जुकारबार्ग, सिंगापुरनि प्राइम मिनिस्टार, भारतनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी, नखर मन्त्रि अमित शाह बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सेलिब्रिटिसफोरनिसिमबो बिथांमोननि पोस्टआव बा फटकफोराव #JusticeForJubin Garg लिरहरनाया बांदों। बेखौ लानानै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायथिदों दि थांनाय 28 सानाव माबोरै आं दङ बेखौ आंसो मिथिगौ। आं उन्दुनो हायाखै होननानै फोरमायथिदों। जाहोना प्रेस आरो ससियेल मिडियानि थाखाय उन्दुनो हायाखै होननानै फोरमायथिदों। जायखिजाया खोथा बुङोबानो बेखौ हमो बा सोंथि खालामो, जायनि थाखाय थांनाय 28 सानाव आं माबोरै दं बेखौ आंसो मिथिगौ होननानैबो बुंथियो। फारसेथिं सिंगापुरनि सोरखारनिफ्रायबो बेखौबो फोरमायथिहरदों जाहाथे सिंगापुरनि राजखान्थिनि दैदेनगिरिफोरनि पस्टफोराव #JusticeForJubin Garg लिरहरा आरो बेनि थाखाय आसामनि सुबुंफोरखौ जाहाथे खावलायो। बेनि थाखाय आसाम सोरखार आरो भारत सोरखारनिसिम खावलायहरदों होननानै फोरमायथियो गिबि मन्त्रि बिथाङा। मख'नो गोनांदि भारतनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सेलिब्रिटिसफोरनि पस्टफोराव #JusticeForJubin लिरहरनायनि अनगायैबो गुबुन गुबुन हादरनि राजखान्थिनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे सेलिब्रिटिसफोरनि पस्टफोरावबो #JusticeForJubin Garg लिरहरनायखौ नुनो मोननाय जादों। नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां। बङाइगाव आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा गोबां मेगननि डक्टरफोरखौ मोननो हागोन, जेरै डक्टर आशराफुल आलम, डक्टर मेघाली शर्मा, डक्टर रुमि दास बिथांमोनखौ मोननो हागोन। कम्पिउटारनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनायनि राहा दङ, जायनि गेजेरजों सुथेनाय गैयालासे, सानाय गैयालासे गोख्रैनो फाहामनायखौ मोननो हायो। असिटिनि गेजेरजों डायबेटिक रेटिनोपैथी, ग्ल'क'मा, हाइपारटेनसिभ रेटिनोपैथी, CSR आरो इन्जुरिखौ नायनो हायो। मेगननि गुबुन गुबुन जेंनानि फाहामथायखौ बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। बुकिंनि थाखाय 6900949900 बे जानबुं नाम्बाराव खौरां लानो हागोन। बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि साखाथियावनो बङाइगावनि आइ हस्पिटाला। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।